अरेल सेक्स जोआथोन बा जोलाथोनखौ खुगायाव लानाय बेखौनो अरेल सेक्स बुङो। मा अरेल सेक्सआ आबुङै सेफ ना? मा बेजों मायबाफोर बेराम सन्देरनो हागौ नामा? मा बेखौ खालामनाया मोजां ना गाज्रि? बेफोरबायदि सोंथिया जोंनि गोसोआव गोबां जाखाङो, नाथाय रावबो सुबुङा मोजाङै फिननाय होआ। दिनै जों बे सोंथिनि फिननायखौनो मोनथिनो नाजागोन मोनसे स्ट'रिजों, बेबो साइन्स आरो साइक'लजिनि हेफाजाबाव। फैसालि आरो जेम्स हाबा जादोंमोन। बिसोरनि हाबा जानाया मात्र 6 माहाल'सो जादोंमोन आरो बिसोरनि गेजेराव लासै लासै गोसो थोलायनाया गोथौसिन सोमजिलांबाय। सानैबो जोबोर क्ल'स जाथारबायमोन, नाथाय दासिमबो अरेल सेक्स जायाखैमोन। सानसेखालि मोनाबिलि समाव जेब्ला सानैबो बिसिनायाव जिरायनाय समाव सान्थि, जेरावबो दावराव दावसि गैयामोन, अब्ला जेम्सआ सोंगोन सोङा जाथारनानै सोंथारनायसै, फैसालि, जों सानैजों आरोबाव क्ल'स फैबावब्ला, माने अरेल सेक्स खालामब्ला? फैसालिया दसे समाय सिरि थाबाय। दायो बुंनो हमनायसै, फिसाय जेम्स, नों मिथिगौना गोबां सुबुंफ्रानो सानोदि अरेल सेक्सजों जेबो जाया, जेबो बेराम सन्देरा, गाज्रिथारसो बियो। नाथाय सैथो बाथ्राया गुबुनसो। जेम्सआ एसे गोमोबाय आरो सोंथि खालामबाय, नाथाय बेथ' सेफ ना? फैसालिया मिनिनानै बुंबाय, नंगौ, बेयो सेफ जानो हागौ, नाथाय जेब्ला मोजाङै खालामब्लासो, फुरा बुजियालासे आरो प्रटेक्शन लायालासे खालामब्ला बेबो जोबोर गिथावना जानो हागौ। जेम्सआ सोंबाय, माबायदि गिथावना? फैसालिया फोरमायनायसै, जुदि जोलाथोनाव बा जोआथोनाव नङाब्ला खुगायाव मायबाफोर बेराम दंब्ला सन्देरनो हागौ। जेम्सआ सोंनायसै, मा बेराम फैसालि? अब्ला फैसालिया एसे मिनिस्लु जाबाय, जेरैबायदि HPV, हार्पिस, गन'रिया, क्लेमेडिया। गोबां सुबुङानो बेफोरखौ मिन्थिया आरो बिसिनियाव बा फिसायनावदि बेफोर बेरामा दं आरो गावनि बिसिखौ बा फिसायखौ बेफोर बेरामखौनो सन्देर होयो। जेम्सआ गोमोहाबबाय, अब्ला मानसिफोरा मानोथो बेफोरबायदि खालामो? फैसालि, मानोना बिसोरो गोनांथार बाथ्राफोरखौ जेरावबो मिन्थिना मोना। बिसोरो सानोदि आथोन गेलेनाय माने मात्र गोजोननायल' लानांगौ बा मोननांगौ, नाथाय अरेल सेक्सआबो मोनसे आथोन गेलेनायानो आरो बेयावबो गोबां बाथ्रा मिन्थिनाया गोनांथार, जेरैबायदि आथोन गेलेनायाव खालामो। फैसालिया जेम्सखौ बुङो, फिसाय, गोसो थोलायनाय, मोजां मोनलायनाय माने आथोन गेलेनायल' नङा। जेब्ला जों सानैबो बुजिलायब्ला, सनमान होलायबा, बेसो थार गोसो थोलायनाय। जेम्सआ फैसालिनि मेगनाव नायबाय आरो बुंनायसै, नोंथांनि बाथ्राखौ खोनानानै आं हमदां मोनबाय। गोसो थोलायनायनिख्रुइ साबसिन बुजिलायनाय, सनमान खालामनायासो गोनांथार। जों जि खालामगोन एसे सानै हयैसो खालामगोन। लोगोफोर, काहानिया बेखिनियानोमोन, नाथाय आं बेयाव मोननैसो सोंथिनि फिननाय होगोन। भिडिअखौ स्किप खालामालासै नायलांबाय था। मा अरेल सेक्स खालामब्ला प्रेगनेन्ट जायो नामा? जाया। अरेल सेक्स खालामब्ला प्रेगनेन्ट जाया। मा बेयो 100% सेफ ना? नंगौबो आरो नङाबो। जुदि नों आरो नोंथांनि पार्टनारा हेल्थ स्टेप्सफोरखौ मोनथियोब्ला आरो प्रटेक्शन जेरैबायदि कन्डम एबा डेन्टेल डेम बाहायब्ला बेयो एसे सेफ जायो, नाथाय सेफटि बाहायालासिनो खालामब्ला बेराम सन्देरनो हानाया बांसिन जायो। सेफटिनि थाखाय मा खालामनांगौ? कन्डम बाहाय, अरेल सेक्सनि सिगाङाव आरो उनावबो। खुगाखौ साफा खालाम। जुदि दाखोन, बौनाय एबा गारायफोर खुगायाव एबा आथोनाव दंब्ला खालामथारनाङा। बिसि फिसाय एसे बेरामफोरखौ नायग्रोना लानो हाबा मोजां। मोननैसो खोमसि फोथायनायनि सायावबो आङो बाथ्रा बुंनो सानदों। अरेल सेक्सआ फुरा सेफ नङा लोगोफोर। जुदि जों ध्यानोब्लासो आरो सेफटिफोरखौ बाहायब्लासो बेजों जेबो बेराम सन्देरा। गोबां सुबुंफ्रानो आन्दासावनो बुङो लोगोफोर, थार बाथ्राया बेसो, STD माने सेक्सुअल ट्रान्समिटेड डिजिज, आथोन गेलेनायजों सन्देरनाय बेराम जानायनि बिबाङा बाङो। अरेल सेक्सखौ गोजोननाय लानो थाखायल'सो खालामो। लोगोफोर, बे मोनसे इमोसनेल आरो फिजिकेल एक्टसो, जेराव बुजिलायनाय आरो गोनांथिफोरखौ ध्यान होनाया गोनांथार। बिसिया आरो गुबुन सोरबाफोर माना खालामब्ला
बिहा जेबो सेक्सनि सोमोन्दै जेबो मिन्थिया होनना सानो लोगोफोर बेफोरबायदि बाथ्रा नङा। माना खालामनाया गासैबो सुबुंनि अधिकार। पारमिसन गैयाब्ला बेफोरबायदि खालामनाया मोजां नङा। सेक्स इडुकेसननि उद्देश्यआ सोरखौबा सिगिनाय दुखु मोनहोनाय नङा, नाथाय थार सोलोंथाइ होनायसो। अरेल सेक्स एबा जिखुनुआनो जा आथोन गेलेनाय आरो बेफोरनि बेबहार, बेवहाय गोनांथारा जाबाय थार बाथ्राखौ मोनथिनाय, सेफटि आरो सानैनि गेजेराव पारमिसन जालायब्लासो। सोर जागोन चेनेलाव जों नोंथांमोनखौ गुरै रावाव फोरमायो। जुदि नैबे भिडिअआ नोंथांनि साननायखौ सोलायहोनो हादोंब्ला अब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो गुबुन सुबुंफोरनोबो बुजिनायाव हेफाजाब खालाम। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। थेंक इउ। जय बर' हारिनि जय।